आंखौ मोजां मोनो बिथांमोनहा लुबैदोंबाबो आं निमाहा बियो बै आंनि समर्थक आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे एबार आंखौ निमाहा होदो जुदिअ लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो गासिबो आं हगारजोब्बाय जे बिथाङा मोजाङैनो बिसार खालामगोन बिसार खालामनानै सोरनो होयोब्ला माने थाखा फैसाजोंबो खमथा थागोन आरो बेहा माबा मोनसे इमेज थागोन बे इमेज गोनां मानसिखौनो होगोन होननानै आं बिथांनि सायाव भरसा खालामदों आरो गावबो आं बिथांजों रायलायखाबाय आं गेलेया गतिके आंनि नामखौ होनो नाङामोन होननानै बुंखादों थेवब्लाबो बिथाङा बिदि होनदोंब्लाबो आंनि नामखौ 1 नम्बराव होदों बेखायनो धन्यबाद रायजो राजाया एसे भरसा खालामदों आंनि सायाव भरसा खालामदों जाथिया किसुमाना भरसा खालामदों सासे दखना गानग्रा माने बिपिएफनि लिडार हिसाबै नाम ओंखारनायखाय खुसि जादों जाथिनि परिचयखौ होनो हागोन होननानै बे हिसाबैनो आं बिथांमोनखौ बुजायहरबाय माने नाङा बे परिचयखौ होनायनि खाबुखौ मोनगोनब्लाबो खिन्थु बिरोधि दला ओरैबायदि क्रुसियेल इलेक्सन गेलेगोन बेखौ नायहरनानै बे दावहानि फोथाराव माबायदि जाहैनो हागौ बेखौ सिन्था खालामखानानैनो आङो माने फावसयबाय आरोखि खारन दा माने ओरैबायदि जाबाय माने बिजनेस कमिउनिटिनिफ्रायबो माने बिपिएफ खौनो हामफ्लायनाय दा नुनो मोनदों खारन दा बिजनेसा एखेबारे गोग्लैसोनाय जाबाय सानसेयाव बहनैयानो जानो बेबायदि रिपर्टफोर जोंनाव फैदों आरोखि दा बिजनेस कमिटियाबो जिहेतु जोंनि प्रतिनो सापर्ट दङ माने सोरबा प्रलबन होयोब्ला माने लफायोब्ला बेवहाय बिसोरो माने कनभिन्स जानाय नंला बेखौ जों नुनो मोनो आरोखि आरो प्रतिथ' जाथियानो दा आवगायनानै फैदों आरो जोंहा प्रतिथ' जातिनि सायाव खामानि मावनो स्टाडि खालामनो जोंहा मोनसे सेलबो दाबाय बेंगलि सेल दाबाय आदिबासि सेल दाबाय राजबंशी सेल दाबाय गुरखा सेल दाबाय बेबायदि सेलनि गेजेरजोंनो जोङो बै रायजो राजाखौ बिसोरनि सेन्टिमेन्टखौ जोङो मोननो हागोन होननानै आं भरसा खालामो माने खस्थ' खालामनानै जोंनि केन्डिडेटआ जाहाथे देरहायो बिनि थाखाय आं खामानिखौ मावगोन गोदोबो सानसुमा कंग्रे बसुमतारी बिथाङा इलेक्सन गेलेयोबा आं बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि माबाखौ भटखौ होबोदों गोदोनिफ्रायनो दा दिनै जोंहा बिपिएफआ बहुद माबायाव क्राइसिसाव दं गतिके जोङो हारसिंनो गेलेनो नागिरदों जेराव हारसिं गेलेनांगौ जिहेतु जों बयबो खस्थ'खौ खालामनांगोन आरोखि आरो दा ओरैनो जोंना वेबआ मोजांखा गतिके जों जनानै थायालासिनो जों आरोबाव बयबो मोजाङै जुदि खामानि मावनानै होयोबा जोंना जाय केन्डिडेट जागोन जायखिजाया माने खाम्फानो जा सोरबायानो जा बियो देरहाहैनो हानायनि क्षमताखौ मोनगोन आरो কংগ্ৰেছটো কেতিয়াও ভিন্ন নহয় এটা কথা মই আপোনাক ক'বলৈ চেষ্টা কৰিম আজিৰ তাৰিখত যি আমাৰ নেতাসকল যিজনে নিজকে নেতা বুলি কয় যিজনে নিজকে পলিটিচিয়ান বুলি কয় তেখেতৰ এটা ৰিজাৰ্ভেশ্যন এটা সেন্টিমেন্ট আছিল এই বস্তুটো আজিলৈ অকল কংগ্ৰেছৰ কথা নহয় সব আমাৰ পলিটিকেল পাৰ্টিৰ মাজতে সেইবিলাক মনোভাৱ এইবিলাক মানুহ মনোভাৱ লৈ থাকে এটা কথা মই তেখেতক কম বা তেখেতৰ এটা লেচনৰ কাৰণে কম বৰ্ধন ডাঙৰীয়া কিন্তু কোনোবা কংগ্ৰেছৰ ভাল পায় সি ভাল সি বেয়া সেইটো চাই অহা নাই মোৰ এটাই উদ্দেশ্য আছে একচুৱেলি কংগ্ৰেছৰ অহাটো কংগ্ৰেছৰ আইডিঅলজিটো মই ভাল পাম গণতান্ত্ৰিক আইডিঅলজি একটা আইডিঅলজিটো লৈ মই আহিছে ইয়াত ধৰ্ম নিৰপেক্ষ আইডিঅলজিটো ইয়াত কংগ্ৰেছত ভাল এই গতিকে আহিছে এতিয়া তেখেতৰ কথা যেতিয়া ক'বলৈ যাম তেখেতসকলৰ কোনো ৰেছপনচিবিলিটি নাই নিজৰ খালি চিন্তা কৰি তেখেত আহিছে যদি ৰাইজৰ ৰাজাই তেখেতক ভোট দি কংগ্ৰেছ হিচাপে জয়যুক্ত কৰিছে আজি তাৰিখে অকলশৰীয়া কেনেকুৱা ডিচিশ্যন লৈছে ইয়াতে না আনডেমক্ৰেটিক এই গতিকে যিসকলে আনডেমক্ৰেটিক মেণ্টেলিটিত লৈ আছে কংগ্ৰেছৰ নীতি কি যিসকলৰ মাইণ্ড ছেটটো একেবাৰে ৰাইজৰ ৰাজাৰ নহয় নিজৰ চাকৰি পাইছে বুলি যি MLA MP কৰিছে তেখেতসকলে কংগ্ৰেছৰ নীতি কি কাৰণ কংগ্ৰেছৰ আইডিঅলজি বেলেগ for the people, by the people, and of the people. This is what all about the Congress is. If they come with the mindset of his own attitudes,
I like this one, I dislike this one. This is not the one. This is a political party. There are different kind of background that we come from those families. So your style will be different, my style will be different, his style will be different. That we need to be ready to adapt. সবে যদি নিজৰ একেবাৰে অহংকাৰ এটিচিউডটো যদি লৈ আহে পাৰ্টি যদি ইম্প'জ কৰিব বিচাৰে পাৰ্টি কেনেকৈ বাচিব এই গতিকে যিসকলে এনেকুৱা মানুহ তেখেতসকলে কংগ্ৰেছৰ ওলাই যোৱাটাই ভাল লাগে মই কাৰণ আমাৰ বহুত ল'ৰাবিলাক আছে এনেকুৱা ল'ৰা আপুনিও এজন ল'ৰা ভৱিষ্যত আছে এই গতিকে এনেকুৱা এটিটিউডটো ৰাজনীতিত নচলে নহয় আজিৰ তাৰিখৰ ৰাজনীতিৰ নেতাবিলাক এটা মাইণ্ডছেট লৈ আহিব লাগে আজিৰ যুগটো বেলেগ হৈছে আৰু টেকন'লজিৰ যুগ everything can be read by our younger generation. So we should be very careful about behaving. Why should be so much moody? Why should be so selfish? I just want to speak about myself. मैं ये अच्छा लगता है, मैं वो अच्छा लगता है, भी नहीं है यार. ये देश क्या अच्छा लगता है, हमारा जनता क्या अच्छा लगता है, जनों को क्या अच्छा लगता है, हमारा भविष्य जो लड़का लड़की आ रहा है हमारा पीछे बोलो क्या अच्छा लगता है, हम उसको ही बोलना है, उसको ही करना है. वो आता है अपना मूड्स को लेकर, अपना स्टाइल को, अपना परिवार का जो बिहेव है उसको लेकर पार्टी में आएगा तो पार्टी में कैसे बसेगा. This is what all about what is going on here in Congress or in BJP, whatever it is. So I feel really so. মূল কথা হৈছে কি চৰকাৰী আঁচনিৰ জৰিয়তে যি ৰেচন কাৰ্ডৰ গৰাকীসকলে চৰকাৰীভাৱে চাউল পাব পাৰে সেই ব্যৱস্থাত আমাৰ শিয়ালমাৰী গাঁৱত যি ডিলাৰজনে কৰিছে কি যে আমি প্ৰতিজন ৰেচন কাৰ্ডৰ গৰাকীয়ে 5 কেজিকৈ চাউল পাব লাগে কিন্তু তেওঁ 4 কেজিকৈ চাউল দি আছে অৰ্থাৎ এটা পৰিয়ালৰ যদি 4জন সদস্য থাকে তেনেহ'লে তেওঁ 20 কেজিকৈ পাব লাগে 5 কেজিকৈ কিন্তু তেওঁ পাই আছে 16 কেজিকৈ অৰ্থাৎ 4 কেজিকৈ চাউল প্ৰতি ঘৰ পৰিয়ালে পৰা আত্মসাৎ কৰি আছে আৰু অন্তৰ্দয় আজি আঁচনিৰ জৰিয়তে 35 কেজিকৈ চাউল পাব লাগে তাত 33 কেজিকৈ চাউল পাই আছে গতিকে এনেধৰণৰ চাউল যি আত্মসাৎ কৰা গৰাকীক অতিগ্ৰে কৰায়ত্ব কৰিব লাগে আৰু দৃষ্টান্তমূলক শাস্তি দাবী জনাৰ কাৰণে তদন্ত কৰি আমি বিভাগীয় মহকুমাধিপতি বাইদেউক আমি এখন স্মাৰকপত্ৰৰ জৰিয়তে আমি আজি দাবী জনাইছোঁ যে ইয়াৰ ওপৰত এক উচিত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে আৰু দোষী ব্যক্তিক কৰায়ত্ব কৰি দৃষ্টান্তমূলক শাস্তি বিহিব লাগে ডিলাৰজনৰ নাম কি ডিলাৰজনৰ নাম ধনঞ্জয় ৰায় ক'ৰ হয় তেওঁ শিয়ালমাৰী बिटिआरा दिनै बिथाङा बिटिआर होनदों बिटिआराथ' जों बयबो मिथिगौ बेयाव संविधान रक्षा कवच गैया बिटिसिआ जेरैहाय संविधान रक्षा कवच दंमोन दिनै बिटिआराव गैया मानो होनबा बेयाव नामल'सो सोलायदों नालाय बेयाव खुनु खेमता डिपार्टमेन्ट बारायना हराखै खेमता बारायना हराखै आगोलाव बिटिसिआव जे खेमताफोर दं डिपार्टमेन्टखौ जोंनो खेमता होदों बेल' दङ बर'सो दिनै जों नुनो मोनबाय 16टा डिपार्टमेन्टखौ बिथाङा आसाम सरकारनो अलरेडि हरखाबाय रागा जोंनाया स्वाभाबिक इउपि बिल दोलोखौ मानोना बिथांमोना रायजोनि थाखाय जेबो खामानि मोजां मावनो हायाखै प्रमद बर' बिथाङा मोनसे समनि आबसुनि लिडार मोनब्लाबो दिनै राजनीति दलाव हाबनानै बिथाङा आबसुआव जेरैहाय केरेक्टार लानानै मावदोंमोन नाथाय दिनै राजनीतियाव थांनाय लोगो लोगो थारलायैनो माने उल्था केरेक्टार बिथाङा दिन्थिनानै खामानि मावबाय बिथाङा रायजोफोरनि गेजेराव हारि राननाय सुबुं राननाय मानसि राननाय बिदि स्वभाबजोंसो बिथाङा खामानि मावगासिनो दं जायनि थाखाय रायजोफोरा बिथांखौ दिनै गाज्रि मोनबाय आरो बेनिख्रुइ बयनिख्रुइबो गाज्रिसिन खामानिया जाहैबाय संबिधाना होनाय जोंनो सक्रियताखौ बिथाङा फोजोबबाय बिटिसि सुक्तिनि गेजेरजों सांबिधानिक भाबै जोंनो बिटिसिखौ सामलायनो थाखाय ओनसोलखौ सामलायनो थाखाय जे खेमता होदोंमोन जोंनो गावनो खुंनानै खेमता होदोंमोन बेखौ उलट पालट बिथाङा खालामबाय बिथाङा बहानिफ्राय अधिकार मोनखो जे संबिधानिक सक्रियता जितु जोंनो होदों बेखौ उलट पालट खालामनो थाखाय बिथांनो सोर अधिकार होखो दिनै बिथाङा बेखौ रायजोफोरनो बुंनांगौ आरो बिथाङा निमाहा बिनांगौ जे बिथाङा इलेक्सननि सिगाङाव न'खर न'खर साख्रि होगोन होनना रायजोफोरखौ फुस्लायदोंमोन दिनै बिथाङा होनो हायाखै बिनि थाखाय सारा बर' लाइमोनफोरनियाव बिथाङा निमाहा बिनांगौ बेजों लोगोसे बिथाङा बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामगोन होनना बुंदोंमोन नाथाय बिथाङा दिनै
बिथाङा मा खालामदों बेपारि लेन्डसो खालामबाय बेपारसो सालायबाय दिनै बेयाव जोंनि बिटिसिनि खेमथाखौबो बिथाङा बेपार खालामबाय दिनै बिथाङा बिटिसि रायजोनि भटखौबो बिथाङा रायजोनि भटफोरखौबो बिथाङा बेपारसो खालामनो नाजागासिनो दंसै मानो होनब्ला दिनै बिथांमोना उदालगुरि दरं समस्ति जिथु जों मोननांगौमोन बेखौ बिथांनि दुरबलतानि थाखाय जों दिनै मोननो हायाखिसै गोबां रायजोफोरा आन्दलन खालामदोंमोन उदालगुरि समस्ति जानांगौ बिटिसि एरियाखौ लानानै होननानै नाथाय बिथाङा गुरुत्त होआखिसै बिथांनि दुरबलतानि थाखायनो जों उदालगुरि MP सिट जों मोननो हायाखिसै आरो बेखौथ' मोननो हायाखिसै दिनै बिथाङा इलेक्शनबो खेलेनो बिथाङा साहस गैला बिथाङा UPPL निफ्राय केन्डिडेट होनो हाला बरन्स बिथाङा जोंनि बिटिसि एलेकानि भटखौ BJP नो फाननोसै बिथाङा दिनै साखाफारा बेनि थाखाय जोंनि दिनैनि दिनाव बिटिसि एलेकानि रायजोफ्रा बिथांनि सायाव रागा जोंबाय जायनि थाखाय बिथांमोना BPP हाबनो बाध्य जाबाय आरो परिस्थितिया दिनै बेखौनो खावलायबाय प्रमद बर'नि अधीनाव थाबाय थायोब्ला बिटिसिआ जोबस्रांसिगोन खेमथायाथ' जोबखाबाय आरो बेयाव जिखिनि दंबायो दायो एसे दं बेबो जोबनाय लामायाव थांगासिनो दं बेखौनो जों नुनो मोनदों आरो रायजोफ्रा बेखौ नुनानै दिनै BPP दोलो दोलो हाबनो गोनां जादों आरो परिस्थितिया बेखौनो थिनदों जे UPPL नागारनांसिगौ बिटिसिखौ बासायनांसिगौ बिटिसिआव जे खेमथा जोंनो होदों गावखौ खुंनो थाखाय जे सक्रियता होदों बे सक्रियताखौ दिनै UPPL दोलोआ प्रमद बर'आ फोजोबबाय बिनिफ्राय उद्धार मोननांगौ दिनै बिथाङा BPF नि समाव जिखिनि आसनि मावनानै ठेकेदारफोरा बिल मोननांगौमोन बेखौ सासेनोबो होआखै बबे जारिमिनाव नुखो जे सिगांनि सरकारनि बिलफोरखौ होआ बबे सरकाराव बिथाङा बिथिंखि होनो हाखो जे सिगांनि बिलखौ होनो मोना बा होआ नाथाय दिनै प्रमद बर'आ बेखौ खालामदों अथच प्रमद बर'आ बैफोर आसनिनिफ्रायनो गोबां आसनिनिफ्राय पारसेन्ट लानानै 11 बोसोर आबसुनि आन्दलन सलायबाय बिथाङा जाना लाबाय नाथाय बिथाङा मा दिनै जायफोरा ठेकेदार बिल मोननो गोनां दङ बै बिलखौ बिथाङा दिनै होआखै बेथ' बिराद अयनाय जादों मानबता गैया बिथांनो मानबता जेबो गैया बिनो अनुहाहनबो गैया बे अनुहाहन थानायब्ला दिनै बिथांनि सिङाव थानाय जायफोर जाहा ताहा बखिनाय नङामोन बे बुंस'नो हाया सोर मा बुङो दिनै मा बुंगोन गाबोन मा बुंगोन बिथांनि सिङाव थानाय फोरा नै जेबो लागाम गैया मानोना बिथांनि सायाव अनुहाहन गैया अनुहाहन बेबस्था गैया नीति बेबस्था गैया बेनि थाखाय बिथाङा गावनि MCLA गावनि फोरखौबो बिथाङा कन्ट्रल खालामनो हाया आरो दिनै बिथाङा दिनै गावनि गोहोजों गावनि अधिकारजों बिथाङा खामानि मावनो हायाखै मानो होनब्ला जों बयबो मिथिगौ दिसपुरनिफ्रायसो बिथांनि अर्डार फैयो बिथांमोना येस होनब्लासो बिथाङा मावनो हायो बे रोखोमनि बिथाङा रायजो सलायगासिनो दङ बे रोखोमनि काउन्सिलखौ बिथाङा सलायगासिनो दङ आरो बिनि उनाव जुदि नेक्स्ट रायजोफ्रा भुल खालामबावोब्ला बिटिसिनि अबस्थाथ' होन